जोंनि फावथायारि मुलुगा गोलैसोना थादों। दा फावथायनि गेजेरजों जागरण लाबोनो हायो आरो दसेनो हादोरावबो अर फोजोंनो हायो, हारियाव जांख्रिथाय लाबोनो हायो, देशआव बिश्व द्रामानि गेजेरजों फावथायारि आखुथायजों दसेनो अर फोजोंनो हायो, जागरण लाबोनो हायो। माने रमियो जुलियेट द्रामानि गेजेरजों बिसोरबो मानसिया सैथो मोजां मोनलायनाय बेरखांदों। लैला मजनुनि द्रामानि गेजेरजों मानसिनि सैथो मोजां मोननाय बेरखांदों। ए डल हाउस शेक्सपियारनि ए डल हाउस द्रामानि गेजेरजों दुलाराय इउरप हादोरमायाव नारी जागरण फैदों। ए डल हाउस द्रामानि गेजेरजों दुलाराय इउरप हादोरमायाव नारी जागरण। दा जोंहाबो जों बर' हारिनि गेजेराव समाजनि गेजेराव जागरण लाबोनो, फावथायारि जागरण लाबोनोब्ला फावथायारि आफादफोराबो सांग्रां जानांगोन आरो बिनिफ्राय जोङो माखासे जोंनि समाजखौ फोसाबनो थाखाय, माहारिखौ, हादोरखौ, देशखौ, जातिखौ फोसाबनो थाखाय द्रामानि गेजेरजों जोङो जागरण लाबोनांगोन। द्रामानि गेजेरजों जों माखासे हाबाफारि लानांगोन। जोंनि आखुथायखौ, जोंनियाव मा जादों, जोंनि भुल, जोंनि समाजाव, जोंनि माहारियाव मा गेना गोरोन्थि जागासिनो दङ, मा जाबावनांगौ, मा जाना दं, मा जायाखै, बेफोरखौ जों द्रामानि गेजेरजों दसेनो जोङो माबानो हायो, फोसावनो हायो आरो जागरण लाबोनो हायो मानसिनि गेजेरजों। दा बे हाबाफारिया जोंनिया उन गोलैसोना दङ। दा जुगे जुगे बै जे बर' जात्रा गान, बर' लांदां गाननि जुगनिफ्रायनो बे माबाना थायो। दा अस्तादफोरा थैलांबाय। बे लांदां गानफोरनि दैदेनगिरि, बर' जात्रा गानखौ दैदेनगिरि अस्तादफोरा, माखासे अस्तादफोरा दङबाबो माखासे अस्तादफोरा थैलांबाय। दा माखासे थांना थानायफोरनिफ्रायनो जों बिथाङा जोंनि फावथायारि मुलुगनि आगु आखुथाया मा आरो बेजों जोङो मा खालामनो हायो, बेखौ जों बिथांमोननिफ्राय जोङो माबा लानांगोन। बिथांमोना थांना थानाय समावनो जों बेखौ माबा लाबोनांगोन। जोङो मा जाबावनांगौ, मा जानाया मोजां, बिथांमोनखौ सुबुरुन लानांगोन। आरो बिनिखायनो जोङो 2004 मायथाइयाव बेखौ फावथायारि जांख्रिथाय लाबोनो थाखाय दुलाराय बर' फावथाय आफाद होननानै जों मोनसे आफादफोरखौ दानाय जादों। दा जोङो बेखौ माखासे जाउनाव जोङो हायाखै, बेखौ माबानो थाखाय गेराप खालामनो थाखाय हायाखै। दा बेहाय खोथाया जाबाय ससियेल मिडियाबो स्ट्रं नङामोन बे समाव। 2004 मायथाइयाव जोंनि ससियेल मिडियाबो स्ट्रं नङामोन आरो ओमफ्राय लोगोसे थाखा फैसानिबो बाथ्रा दङ। गोसोआ दङमोन जोङो बर' हारिनि गेजेराव मोनसे जागरण लाबोनाय, फावथायारि जागरण लाबोनानै जोंनि समाजखौ मोनसे परिबर्तन लाबोनायमोन। बेखौ जों थाखा फैसानि आंखालाव आरो ओमफ्राय बे समाव दा जेरै मिडियाफोरा स्ट्रं, बेबायदि स्ट्रं नङा। जों रायज्लायनायफोरा, जों मिटिं खुंनायफोरा ओरैनो थायोमोन आरो फाइलावनो हाबनानै थायोमोन। दाथ' मोजांनि बाथ्रा बियो, जों मोनसे मिडियाफोरा स्ट्रं जानायनि थाखाय जों थुलुंगा मोनबाय, जों हासिगोन आरोखि। जों जा सानदों, जों मावनो नागिरदों, फावथायारि ड्रामाटिक एफेयार, फावथायारि माबाजों हाबाफारिजों जों हारिखौ, बर' हारिखौ जांख्रिथाय लाबोनो थाखाय, गोदान जागरण लाबोनो थाखाय जों बोलो मोनसिगोन। जोंनि प्रेस मिडियाफोरा स्ट्रं जाबाय नालाय, दा गारि घरानिबो आंखाल गैला, थाखा फैसानिबो एसेबां आंखाल गैला। खामानिया सैथोब्ला, मावनाया सैथोब्ला बयबो हेफाजाब मोनखागोन। जों सैथोखौनो सानदों नालाय, हारिखौ बोखांनो थाखाय, मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय, गथि जोंखौ बयबो हेफाजाब होखागोन। दा जेरै मिडियाया, रिपर्टारफ्रा जोंखौ आवगायबोनो हेल्प खालामनो थाखाय, बे नोंथांमोननि बे रिपर्टिंजों जातियाव हाइलाइट जागोन। हाइलाइट जानो नंगौथ' थाबाय, गोदो थाबाय थाबाथ' जानाय नंला दानि जुगाव। माने गुबुन हारिफोरा बेसेबां जौगानांगौ बेखौ जों साननानै मिजिं लानानै जोङो 2004 मायथाइयाव माबानाय दानाय बे दुलाराय बर' फावथाय आफादखौ 2020 मायथाइनिफ्राय जोङो एसे नमेनक्लेचारखौ सोलायनानै दुलाराय बर' फावथाय नायगिरि आफाद एसे सोदांनानै, गासैबो सोदांनाय थांखिमोन, सोदांजोबनांगोन। सोदांनायनि थाखाय नायबिजिर सोदोबखौ जोङो बेखौ माबानानै नमेनक्लेचारखौ सोलायनाय जादों आरोखि। आगोलाव जों मख'दोंमोन दुलाराय बर' फावथाय आफाद, दा जोङो सोदांनाय रिसार्चजों जों सिनेमा खालामबाबो
भिडिअ खालामबाबो माबा खालामबाबो जेखि खालामबाबो माने रिसार्च मुलुग थांनांसिगोन बयबो सोरबा नाटक लिरबाबो रिसार्च मुलुग जानांगोन सोरबा ड्रामा लिरबाबो रिसार्च मुलुग जानांगोन जानला मानला खालामबा जानाय नंला जानला मानला खालामनायखौ जों एलाव खालामनाय नंला बे आफादा बेनिखायनो जों इंराजियाव बुंनाय बयबो इन्टारनेसनेल पर्यायाव जोंनि माबाखौ नमेनक्लेचारनि जोंनि आफादनि थांखिखौ मिथिदो होननानै माखासे इंराजि सोदोबाव मोनसे अल्टारनेटिभ इंराजि सोदोब जों लानाय जादों अल बड' ड्रामा रिसार्च ससाइटि अल बड' ड्रामा रिसार्च ससाइटि सोदोबखौ लानाय जादों बे सावरायमेलाव जोङो खोनानो मोन्दों अनातार माबानिफ्राय बेयाव बाहागो लाफैगोन रेडिअ आरो लोगोसे थियेटार बेयाव मोनबैसे अदानिफ्राय बाहागो लाफैगोन सारा फोरमायगोन जोंनि बे फावथायारि जांख्रिथाय लाबोनायाव गोसो गोथारै हेफाजाब होफैदों जोंनि बर'नि गेजेराव दासिमबो थांना थानाय प्रफेसनेल बर' थियेटार जेरै आलायारन थियेटार आइराहि थियेटार सोरां मन्दिर थियेटार बिथांमोना परिबर्तन लाबोनांसिगौ होननानै मोजां मोननानै बाहागो लाफैदों आरो बेनिफ्राय बे फावथाय आफादनि हाबाफारियाव जोंबो मदद होनांगौ बयबो आफादफोरा मदद होबासो स्ट्रं जानानै फैगोन होननानै बड' रेडिअ एन्ड टेलिभिजन जोंहाबो मोनसे हाबाफारि दंखायो रेडिअ आर्टिस्ट एस'सियेसनाबो थांखि दंखायो उदालगुरि जिल्लाखौ जिल्ला कमिटि दानो थाखाय थांखि दंखायो गतिके बे फावथाय आफादखौ माने थुलुंगा होथावथाव जों बे माबायावनो कारगिल भगबानाव जों ज'है सावरायनो मोनसे खरसावनो एक्सुवेलि 2 सिगारनि जोंनि आफादनिफ्राय बिटिआर सरकारनि सेराव जोङो जोंनि जिखि थांखि जातिखौ जांख्रिथाय लाबोनो थाखाय दावगाराव लाबोनो थाखाय जिखिनि हेन्डस एन्ड अबजेक्ट लादों बेखौ जों फेस खालामो जोंनि फिसा सरकार जादों फिसा सरकारबाथ' जोंनि सरकार फिसाबाबोथ' जोंनि सरकार जोंनि जोङो माबाखौ बिटिआर सरकारखौ माने माबानो थाखाय बिटिआर सरकारखौ जोङो माबा लाबोनो थाखाय मोनसे परिबर्तन लाबोनो थाखाय जिखिनि माबादों जोंखौ मदद होखागोन बिथांमोना जोंबोथ' बे दानि जिथु सरकाराबोथ' परिबर्तन लाबोनो थाखायसो फैदों दा जोंबो नोंथांमोननि परिबर्तन लाबोनो माबानायाव जोंबो दङ जोंनि माबाफोरखौ जोंनि फावथायारि सोमावसार लाबोनायनि जिखिनि थांखि बेखौबो नोंथांमोनाबो जोंनो मदद होनांगोन